बयबो उन्दैफोरा फैनानै सन्मान लाफैनो थाखाय गुरै खावलायदों। जौस्राङाव जिरायनाय फंबाय बिनानावमोनाबो फैनो हागोन। फै बयबो गोदान बोसोरनि मुङाव जोङो बेफोरखौ लाजिनांगौ जेबो गैया। फै बयबो सन्मान लाफै। गेदेरफोरनिफ्राय जोङो गुरुफोरनिफ्राय जोङो बोर बिनानै लानि दिनैनि बे गोदान बोसोरनिफ्राय। गोसो सिङाव गाज्रि मोनलायनाय दुखु मोननाय दङब्ला जोङो नैबे बैसागु बोथोराव रंजानाय लांनि। जों दिनैनि बे बैसागु होनब्लाथ' बियो जोंनि बर' हारि माहारिनिनो मोनसे जिउ सोलेरजों मोनसे सोमोन्दो थानाय मोनसे फोरबो। आरो बे रंजालि बैसागु होनब्लानो जोंनि जिथु गोसो, बे गोसोआ जोंहा बहुद रंजाखाङो, मोसानो गोसो जायो। बोराय बेन्थ' सेंग्रा सिख्ला उन्दै गथ'फोरबो गासिबो माने रंजानो गोसो जायो। दा बेनिखायनो दिनैनि जिथु माने बैसागु फोरबो खुंनो लानाय चिरां जिल्ला बिसाया बे जोबोद गोजोनथाव जादों। आरो बेखौ दा बेजों लोगोसे माखासे बादायलायनायबो लादों बिसोरो। बादायलायनाय लोगोसे आरो बिदिनो जयैनो गोदान गोजाम मोसानाय माबा लादों, मोसालायनाय। बे जिनिसा बहुत मोजां जादों, आं गोजोननाय मोन्दों। आरो भबिष्यताव जाहाथे दिनैनि जिथु बिसानि जिथु चिरां जिल्लानि जिथु माने दिनैनि खुंनाय, बे खुंनायजों लोगोसे बिसानि जिथु खामानि मावनांगौ बेयो उनावहाय जाहाथे गाहामै गाहाम जाहाथे मावलांबाय थानो हायो, साबसिनै साबसिन जाहाथे जोङो मोजाङै दैदेनलांनो हायो, आं बेखौनो आसा खालामो। सावथुन मुलुगाव आजिखालिथ' माने जोंथ' सेनियर जाहैबाय, सेनियर मस्ट होनजायो जोंखौ। 86निफ्रायनो खालामबोनाय। जायखिया सिगाङाव आङो जेनेबा 25थासो सिनेमा बानायबाय। आरो दाखालिसो मोनसे बावखुंग्रि मेला जाब्ला 12 थारिखआव बाहाय मोनसे महरत जादों, टेंफाख्रिनि सायाव मोनसे डकुमेन्टारि। जोंहा बेखौ दाजेन होननाय जोंहा फंबाय दाजेन, बिथाङानो प्रडिउसार, डाइरेक्सन बेनो होगोन। दा बेखौ हयथ' उनावहाय बावैसोनो उनावहाय बे शटआ जाबाय थासिगोन। दा बे आरोखि। आरो आंनि जिथु सिनेमा जगताव दा खम जानाया जाहैबाय, दा गोदान गोदान मोनसे टेलेन्ट लानानै गथ'फ्रा बहुद मोजां मोजां फैगासिनो दङ। दा बे हिसाबै माने जोंनि एसे माबाया एसे खम जालांनो हमदों आरोखि। बैसागुखौ जोङो सिगाङाव नुयोमोन माने आलाय जाब्रेयै फालियोमोन। खिन्थु दा जों बेखौ मोनसे सिस्टेमाव लाबोनो नागिरदों आरो लाबोबायबो। बेखौ जोङो माने रंजानाया जोङो लोङै जायैसो सिगाङाव रंजानाय जायोमोन। दा खिन्थु लोङा जाब्लानो जोंनि गुबै हारिमुखौ लाखिनानै जोङो रंजानाय, जों बेखौ सिस्टेम खालामदों। दा जोबोद मोजां। हारिमुखौ लाखिनायाव फावगिरिफोरनि बांसिन दायथ' थायो। देट मिन्स बिसोर फावगिरि दिन्थिनानै हारिमुआव थांनानै थायो मोनसे जाथिया। माबायदि खामानिखौ मोजां नुयो? दा जोङो माने जों स्किल पारसन जों बानायनांदों सिगाङाव कुवालिटिनि आर्टिस्ट जों खालामग्रोगोन। बिनि उनाव जोङो सिस्टेमजों थांगोन, स्किल पारसन। होमब्ला माने अट'मेटिकेलि बे मोजां जालांगोन। आर्टिस्टफोराव जोङो सिगां मोजां खालामग्रोगोन, रोंगौथि गोनां खालामगोन। बिनि उनाव जोङो
सिस्टेमजों थांगोन आरो होनब्लानो जोंनि हारिमुवा डिसिप्लिन जागोन जों बे पलिसिखौ लादों दङमोन बेखौ बहननो हायाखै कर'ना जानायनि थाखाय बेखौ जोङो इनस्टिटिउसननि थ्रुयै माने जोङो फोथांनानै फोजौगोन थ्रु इनस्टिटिउसन आसि जन अग्रपन्थी हिनजाव हौवा सोब जाथियानो दङमोन बेनो फब जाबाय बेथ' माने साडेन डेभेलप थारमाने बे गभर्नमेन्टनिफ्राय जेबो हेफाजाब मोनाखैब्लाबो बिथांमोना गावबा गावनि नाजानायजों जोबोद मोजाङै जौगाबोदों आं बेखौ फोथायो आरो बेनिफ्राय अलरेडि जोङो दा क्लाइमेक्सआव दङ माने एडप्सननि खोथा जोङो बर'फ्रा लेंगुवेजखौबो गुबुननि लेंगुवेजखौ ओरैबायदि गोरलैयै आजावनो हायो सोलोङो ओमफ्राय रोंगौथि रोङो आरो बिदिनो कालसारावबो जोङो दा जेरावबो गुबुन गुबुन कालसारखौ जों एडप्ट खालामनांदों दा जों बेखौ लासै लासैनो जोंनि गुबैखौनो व्हाट इज वी हेभ आवार एक्जिस्टिं जों बेखौ लानानै जों जौगागोन आरो माखासे फिसा फिसा प्रडाक्सनफोरा सर्ट भिडिअ दिहुननायनि नामाव माने समाज बेरेखा बायदि फिल्म माबा स्ट'रि बानायगासिनो दङ बेनि सायाव मा बुंनो सारा बेखौ जोङो दा नुदों जे सोरबा खोब मोजां जादों आरो बेनिफ्राय बबेबा ओरैनो बिदिनो इमसनजों जों ओंखारनाय बायदि नुदों जों बेखौ लासैनो कारेक्सन खालामनानै मोजां खालामनांगोन